नोंथांमोना साननो हानाय आदामोना मुवा साइकेल सालायबोबाय थांबाय थादो गरम बोथोरनि न'नि फेन ओमफ्राय दरजा बन्द खालामनानै जों दा थांगासिनो नायलांबाय थादो नोंथांमोना मायाव थांदो जों मोनफैबाय फैयै बिटिआरनि मस्ट पपुलार मस्ट बिउटिफुल मस्ट वान्डारफुल मस्ट समायना रमायना जायगा बेनो जाबाय वान एन्ड अनलि वान बरन'दि आइलेण्ड बेयाव फैनानै नुफैबाय जों माला बयबो गाव गावनि साननैसोनि जिबनखौ इन्जय खालामनो फैदो जिरायफैदो थान्दा गुसु बार जादो आरो बे साननैसोनि जिउखौ लानानै जों गावजों गाव एना एनि जालायनानै लाब गैया गावबागाव खामानियाव थाबानो जाबाय नङा होमबा बिदिनो जोङो आइलेण्डआव फैनानै एसे बारहावा जाफैबाय आरोना ओमफ्राय आं गासैखौबो देखायजोबनो हादियासै मानोना एसे मोनाबायबोमोन ओंखायनो आङो शुट लानाय जादियासै दिनैनि थाखाय एसेनोसै आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम आंखौबो सापर्ट खालाम ओमफ्राय आरो जाय चेनेलाव गोदान नोंथांमोनाबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला ओमफ्राय बेल आइकनखौबो नटिफिकेसन अन खालामना ला माने आं जेब्लानो भिडिअ हगारगोन नोंथांमोनसिम मोनहैगोन अके बाय बाय